তেখেতসকলে ইংলিছৰ যিটো শব্দৰ মিনিং সেইটো যদি বেলেগকে ব্যাখ্যা কৰিছে বা বেলেগকে বুজি পাইছে মইতো ক'ব নোৱাৰো। আমি কৈছিলো জব মানে অকল গভৰ্ণমেণ্ট চাকৰি নহয়, প্ৰাইভেট চাকৰিটো জব বুলি কোৱা হয়। কিবা এটা কাম কৰিলে সেইটো জব কৰা বুলিয়ে কোৱা হয়, বুজিছেনে? তো গতিকে আমি কামৰ কথা কৈছো। আৰু আজিৰ তাৰিখত सारनि होनाय साख्रिखौ खिबुआव आखाइ होनानै नेबाय दं नामा? नोंथांमोना बेबायदिनो खिबुआव आखाइ होनानै थाबाय था, निश्चय नोंथांमोना प्रमोद बर' सारनि होनाय साख्रिखौ मोनजोबसिगोन। आरो बे बिटिआर गोरोबथा जोबनाय सानजों मानाव गेदेर रायजो राजा आरो आंनि आंगो लोगो सेंग्रा सिख्ला नोंथांमोना बिटिआरनि चिफ जाहा प्रमोद बर' सारनि सरकारि साख्रि होनायखौ नोंथांमोना नेनानै दं नामा? नैनि सायाव दिनैनि बे भिडिअआ नोंथांमोना गासैखौ फुल आपडेट नुलांनो मोनगोन। दिनै प्रमोद बर' सारा दिनै गोबां रायजो राजाफोरनो साख्रि होनायनि बाथ्रा बुंदोंमोन। आरो माबायदि साख्रि नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो फुल आपडेट डिटेल्स नुलांनो मोनगोन। दिनै प्रमोद बर' सारानो रोखा गावनि खुगाजोंनो बुंदों। नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय। आङो स्क्रिनाव होग्रोगोन जोंहा मानाव गेदेर प्रमोद बर' सारनि टपिकखौ, आरो बिनि उनावसो जोबनायावसो आङो प्रमोद बर' सारनि बागै बुंगोन। नोंथांमोना प्रमोद बर' सारनि होनाय साख्रिखौ खिबुआव आखाइ होनानै नेबाय दं नामा? नोंथांमोना बेबायदिनो खिबुआव आखाइ होनानै थाबाय था, निश्चय नोंथांमोना प्रमोद बर' सारनि होनाय साख्रिखौ मोनजोबसिगोन। आरो बे बिटिआर गोरोबथा जोबनाय सानजों लोगोसे नोंथांमोना साख्रिखौ मोनजोबसिगोन। आरो बे साख्रिया मा नोंथांमोना नुलांनो मोनगोन। अब्ला आङो प्रमोद बर' सारनि होनाय साख्रिनि बिसयै आङो स्क्रिनाव होबाय। नोंथांमोना नायग्रोनानै लाबानो जाबाय। তেখেতসকলে ইংলিছৰ যিটো শব্দৰ মিনিং সেইটো যদি বেলেগকে ব্যাখ্যা কৰিছে বা বেলেগকে বুজি পাইছে মইতো ক'ব নোৱাৰো। আমি কৈছিলো জব মানে অকল গভৰ্ণমেণ্ট চাকৰি নহয়, প্ৰাইভেট চাকৰিটো জব বুলি কোৱা হয়। কিবা এটা কাম কৰিলে সেইটো জব কৰা বুলিয়ে কোৱা হয়, বুজিছেনে? তো গতিকে আমি কামৰ কথা কৈছো। আৰু আজিৰ তাৰিখত अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन, आंनि आंगो सेंग्रा सिख्ला नोंथांमोन, जायफ्रा प्रमोद बर' सारनि टपिकखौ खोनाबाय आरो बुजिखाबाय, नोंथांमोना खोनानानै आरो मोनथिखाबाय। दिनै प्रमोद बर' सारा बुंदों जे आङो मोनसे जबनि बाथ्रा बुंदों, आरो बे जबा अनलि सरकारि साख्रिल' नङा। बे बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला नोंथाङा सोरनिबा न'खराव जे हाजिरा मावनानै थानाय बैबो मोनसे जब होननानै जोंहा प्रमोद बर' सारा बुंदों। दा बाथ्राया बेसो जोंहा सोंथि जानानै दं जे बिथाङा जब जुदि सरकारि जब होनो हायाब्ला बिथाङा मानो बुंना लानायमोन? दानिया लाजिनो गोनां जादों जोंहा प्रमोद बर' सारा दायो लाजिदों। मानो होनोब्ला बिथाङा साख्रिनि बाथ्रा बुंदोंमोन, नाथाय दायो साख्रि होनो हायिनि थाखाय गोदान खोथा ओंखारलायबाय जे जब माने मोनसे प्राइभेटाव मावनायखौबो जब होननानै बुङो। अभियासलि बे राइट, नाथाय प्रमोद बर' सारा दि बुंदोंमोन सरकारि जब, नाथाय दायो सरकारि जबनि जायगायाव प्राइभेट जब, मिथिबाय ना? दा बेसेबां लासिं सिं नङा होनबा रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन? दा नोंथांमोना बिनि बिसय नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै फैबाय थानाय बिटिआर बिटिसि इलेक्सनाव सासे मोजां लिडारखौ दैथायहरनो हायो बिटिआरनि चिफ महरै। प्रमोद बर' सारा निश्चय गादिनिफ्राय बोख्लायजानांगौ आरो बिथाङा जेनगोन होननानै आं सानो।